मा बुंगोन सार न' बेखेवनायखौ? ओरैनोथ' जोंनि दुलाराय जोंनि बिटिसिनि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङाव जेसेबां आवास प्लास खामानि जाफुंगासिनो दङ बिनि न' दरजा खेवनायनि हाबाफारिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बा सरकारनि सोद्रोमा साफ्रोमबो जोङो मावफुंगासिनो दङ। गुबै खोन्थाया जादों जों जेसेबां हायो खोब स्पिडआव मावनायनि थाखाय माबाखौ लादों। बेनि थाखाय सोरबाया राजखान्थि गेलेनो नागिरनो हागौ। बे राजखान्थि गेलेनायनि टाइम नङा, जौगाहोनायनि टाइमसो। ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननानै गोजोननायखौ मोनदों। बेफोर भिसिडिसि हिसाबै दिनै गंबेसे न' बेखेवनायखौ? दिनै 10ता खालामगोन, अब्लाबो आं जागायजेननानै दा दैबाना जेरावनो मेरावनो दैबाना जादों। बेंटल जोंनि बे सिडली ब्लकनि आन्दारावबो गोबां जायगायावनो दा मालि बिटानिफ्राय लानानै ओरैजाय दैबाना जागासिनो दङ सिडली आरो बर' बाजार ब्लकनि आन्दाराव। ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्राजोबनानै दा गावबा गाव खामानियाव थांजोबदों। आरो ओंखायनो बावैसोनो जोंनावहाय 14 नं चिरांदुवार बियाबाव मोनथाम जायगायाव पार्क फाइन दिनै गारगोन। बेनि हाबाफारियाबो जागोन, बेवहायनो आं नांथाबना थागोन। सार, बिपिएफनि एमसिएलए बिथांमोना बावैसो साननि सिगां गोलोम बोथोरनि रामगावजा एसेम्बलियाव थांनायखौ जों नुनो मोन्दों। लाजिदों बिसोरो, लाजिनायखायनो माने ओंखारबोदों। आरो गुबै बाथ्राया जादों बिस्रा बुंनांगौ जेबो गैया। बिसोरो मोनसे अजद दैखांदों सरकारनि सायाव जे डिलिमिटेसननि बाथ्राखौ लानानै सावरायगोन होननानै। आरो डिलिमिटेसना जेरावहाय जोंनाव माबायावनो गैया, एजेन्डायावनो गैया, कुइसन आवारावनो गैया। बिथांमोननो कुइसन आवार, बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ 17 बोसोर सासन खालामनाय सिस्टेमा मा बेखौ मिथिगौ। खिन्थु सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोर फालिबोआखै। बे मोनसे कालसार जाबाय। दिनै सिस्टेमजों सोलिनायाव एसे लाजिनाय मोननानै बिथांमोना दिनै ओंखारलांदों आरो मा। दैबाना जानाय ओनसोलफोराव मा राहा लानाय जागोन रायजोफोरनि? इमिडियेटलि न' गैजायैफोरनो सोरबाया जुदि रिलिफ थानो गोनां जादोंबा बिथांमोननि थानायनि बेब'स्थाखौ गभर्नमेन्टआ ओरैनो रेडि जानानै दंखायो। रेसन रेडि जानानै दंखायो। इर'सन प्रटेक्सननि थाखाय जोंनाव पार्क फाइन इमारजेन्सिलि होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। दा नोंथांमोना बेंटलनि मासिगिरि हिसाबै नोंथाङा न'फोरखौ माबायदि मावफुंनो? सिगाङावनो BMN निउसनि लोगो नोंथांमोनखौ हामबाय होनदों। दिनैहाय जोङो गोबाव सम न' मोनाखैमोन। बेनिफिसारिफ्रा जिअ'टेक जानानै थादोंमोन, आइडि नाम्बारफोर मोनदोंमोन, नाथाय गोबाव सम मोनाखैमोन। थांनाय बाराव इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो माखासे न' मोननैफोरखौ मोनहोगोन। जोङो जेरै केम्पिंआव बुंदोंमोन, दा थिग बे मोखाङाव जाफैबाय। दायो देग्लायहाय जोंहा 270टा फेमिलिया फ्राय न' मोनबाय दासिमाव। आरोबाव जोङो मोनबावनांगौ दङ, 300नि बारा मोनबावनांगौ दङ, 350सोआनो दंबायो। बेनिखायनो जोङो दिनै सरकार सालायनानै बा आंबो बेंटल Vcdcनि मासिगिरि जानानै बे पाब्लिकफोरनि गैयैयाव न' सासे बोराय बा सासे बुरै नङाब्ला सासे गोरिब मानसिया दे मोजां न'आव गावनि उन्दुनो मोनसिगोन, बेखौ जोङो मावफुंना होनो हानायखाय आङो गोजोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबां बेंटलनि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोनाबो जोंजों मदद होदों। आरो जोङो बेबायदिनो मोननैजों Vcdc आरो प्राइमारिफोरजों रायज्लायनानैहाय जोङो बे सुबिदाखौ खालामदों। आरो जोङो मोजां मावफुंनो हाबाय। दिनैहाय जोङो बे फार्स्ट टाइम जोङो बे अन्थाइबारियाव मुस्लिम बस्तियाव गंसे जोङो बेखेवबाय। आरो जोङो बेबायदिनो जेसेबां कमप्लिट जाबाय जोङो बेखौ फारि फारियै जों बेखेवलांबाय थागोन। फार्स्ट लिस्ट हिसाबै 256 औ 254 फार्स्ट सेकेन्ड। बेयाव आरोबाव फैगोन 350निबो बारा फैगोन। जोङो दा बेखौ एसे कमप्लिट खालामनो हायोब्ला जोङो हयथ' सेप्तेम्बराव जोङो मोनबावगोन। जायफ्रा मोनाखै बेखौ सेप्तेम्बराव मोनबावगोन बेखौ आसा खालामदों।